खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो आंनि सिबिनायखौ बा आंनि अननायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोबाय दिनै आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ बुंनो फैदों दाखालिनि जि ब्लग भिडिअ मयना फुख्रिनि जि ब्लग भिडिअमोन बे भिडिअ आङो खायसे खोथाफोरखौ थोंजोङै नोंथांमोननो आङो बुंदोंमोन बा नोंथांमोना बेफोर खोथाफोरखौ खायसेया बुजि मोनदों बा खायसेया बुजि मोनाखैमोन बा जोंनि खोथाया जाहैबाय जोंनि जि बाक्सा डिस्ट्रिक्टनि जि गेजेरखिनि जायगा बे जायगायाव बेबायदि रायलायनाय थासारिया जोंनि गेजेराव सोलिबोगासिनो थायो आरो बेबायदि रायलायनायनि थाखायनो जोंबो बे एखे रोखोमैनो रायलायनांगौ जायो माने जोंनि जि रायलायनाय खोथाफोरा रायलायनायफोरा एसे सादा सिदा जायो जानांगौ नोंथांमोना बुजि मोनाखै आरो बुजि मोनदोंब्लाबो खोनासंनो बा सुखुवाखै होननानै आं सानदों बेनिखायनो आं हानायमानि मोजाङै रायलायनो सेस्था खालामगोन जाहाथे नोंथांमोना आंनि बे रायलायनायखौ बुजि मोनो आरो आं एसे लासै बुंनो थाखाय सेस्था खालामगोन जाहाथे नोंथांमोना आंनि बुंनाय आंनि जि खोथाफोर बुंनायफोरखौ नोंथांमोना गोरलैनो बुजि मोनो बेखौनो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बुंदों आरो दिनै आं नोंथांमोननो इउटुबनि खायसे प्रब्लेमफोरखौ नोंथांमोनजों सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायदों प्रब्लेमा जाहैबाय जोंनि जे बर' समाजनि गेजेराव इउटुब क्रिएटर्सफोरा दासिम गोबां ओंखारबाय किन्तु मा जाबाय जोंनि खोथाया इउटुब क्रिएटर्स जादोंब्लाबो गोबाङानो भिडिअ होनो आइडिया मोनाखै माबायदि भिडिअ होब्ला भिउज फैगोन बा माबायदि भिडिअ होयोब्ला जोंनि सुबुंफोरा नायनो थाखाय मोजां मोनगोन बेखौ हयथ' गोबाङानो मिथियाखै बे लेखायैनो आं दिनैनि खायसे नोंथांमोननो इम्पर्टेन्ट खोथाफोरखौ नोंथांमोननो बुंगोन जाहाथे नोंथाङा दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं गिबियावनो नोंथांमोननिसिम मिजिंथिखाबाय खोथाया जाहैबाय जोंनि जे इउटुब क्रिएटर्स बिथांमोना गोबाङानो दिनै गुबुन भिडिअ होलाय गाबोन गुबुन भिडिअ होलाय बेदिनो गुबुन बेबायदि कन्टेन्ट गैयै गावबा गावनि कन्टेन्ट गैयैबो भिडिअ होनायखौ जों नुबोगासिनो दङ बा सोरनिबा एलबाम बा फिल्मफोरनि गुबुन कमेडि सिन्स बा मोजां एलबाम बा मोसानाय सिन्सफोरखौ काट खालामनानै गावनि बे इउटुब चेनेलाव होनायखौ जों नुबोगासिनो दङ गिबियावनो खावलायखायो आं नोंथांमोनखौ जाहाथे जाय बेबायदि खालामो बेबायदि खालामालासिनो बेबायदि काट खालामनानै नोंथांमोननि चेनेलाव होआलाबासिनो गावबा गावनि जि कन्टेन्ट गावबा गावनि रोंगौथि बेखौसो नोंथांमोना गावबा गावनि चेनेलाव होनो थाखाय आं गिबियावनो खावलायबाय जों मानो इउटुब चेनेल खुलियो सोंथिया जाबाय जों मानो गिबियावनो इउटुब चेनेल खुलियो बेखौ नोंथाङा गिबियावनो सानग्रोनांगोन नोंथाङा जुदि सासे क्रिएटरबा नोंथाङा गावनो साननांगोन जे आं मानि सायाव रोंगौथिया दङ नोंथाङा जुदि जेबो रोंगौथि गैयाब्ला नोंथाङा इउटुब चेनेल खुलिनानै जेबो गोनांथि गैया नोंथाङा माबा मोनसे रोंगौथि थायोब्लासो नोंथाङा नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखायसो नों मोनसे चेनेल खुलिनांगोन अब्लासो नोंथाङा साक्सेसफुल जानो हागोन सासे इउटुबार महरै नोंथाङा सासे गनायजागोन जुदि नोंथाङा गुबुन बेबायदिनो फिल्मफोरनि कमेडि सिनफोरखौ बा गुबुन एलबामफोरनि सिनफोरखौ दानस'नानै काट खालामनानै जुदि गावनि चेनेलाव होनानै जुदि गाव इउटुबार मुं लायोब्ला बे जानाय नङा बेखौनो आं खावलायबाय नोंथांमोना जुदि आइडिया मोनाखैब्ला आं दिनै नोंथांमोननो खायसे आइडियाफोरखौ नोंथांमोननो होनो सानदों आइडिया जाबाय जोंनि गेजेराव गोबां गुबुन लाइननि भिडिअ खालामनानै नोंथाङा नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो जेरैबायदि फार्स्टआव दङ ब्लग भिडिअआ जोंनि गेजेराव दायो गोबां सोलिबोगासिनो दङ आरो आंबो गेजेर ब्लग भिडिअ खालामबाय थादों स' निस्सय नोंथांमोनाबो नुबोगासिनो माबायदि ब्लग भिडिअ जोंनि गेजेराव दङ गोबां जोंनि बर' समाजनि गेजेरावबो दङ जेरै राजा खुंगुर बिथाङाबो दायो 13K साबस्क्राइबार्स मोननो हाबाय ब्लग भिडिअनि थाखायनो आरो जोंनि गेजेराव एलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो 1 लाख साबस्क्राइबारखौ बारनो हाबाय निस्सय नोंथांमोनाबो बिथांमोननि भिडिअफोरखौ नुबोगासिनो दङ स' बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव गोबां ब्लगारफोर दङ स' बिथांमोनखौ कपि खालामनानै नोंथांमोना जेन ब्लग भिडिअखौ बानायनो सोलोङो बेखौबो आं खावलायबाय सेकेन्डलि जाबाय र'स्ट भिडिअ जाहैबाय गुबुन एलबामफोरनि भिडिअफोरनि खायफा सिनफोरखौ लानानै बिथांमोननि भिडिअनि सायाव एसे धेमालि भिडिअ खालामनाय बा बेयाव बिदिसो जानांगौ बे भिडिअआ बिदिसो जानांगौ बेबायदि जुदि सावरायलायनायानो र'स्ट भिडिअ जुदि नोंथांमोना हायोब्ला जोंनि गेजेराव बेबायदि र'स्ट भिडिअ दिहुनब्ला मोजां जायो बेखौबो आं खावलायबाय थार्डलि खोथाया जाहैबाय टेक्निकेल लाइननि भिडिअ जोंनि गेजेराव टेक्निकेल लाइननि भिडिअ जोबोद गोनांथि दायो जोंनि बै क्रिएटर देरहानाय मोनसे चेनेल दङ बिथाङा टेक्निकेल गेजेर होयो बेनिखायनो नोंथाङाबो जुदि टेक्निकेल लाइन जुदि भिडिअ होनो गोसो दङब्ला जोंनि आसामनि डिम्पु बरुवा बिथांनि जि भिडिअफोरखौ नायनानै बा टेक्निकेल गुरुजिनि जि भिडिअ नायनानै बिथांमोननि जि टेक्निकेल लाइननि जि भिडिअ बेफोरखौ नायनानै नोंथाङा भिडिअ बानायनो हायो आरो टेक्निकेलनि सोमोन्दै खायसे खोथाखौ मिथिनानै भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' रावाव नोंथाङा हेंगारनो हायो बेखौनो खावलायबाय
आरो बे फर्थआ खोथाया जाहैबाय कमेडि भिडिअ जोंनि गेजेराव दायो गोबां कमेडि चेनेल ओंखारगासिनो दङ जोंनि दायो रकेट मोसाहारि बिथांनि बे चेनेलाबो दायो कमेडिनि थाखायनो दावगागासिनो दङ आरो गोबां जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ लानानै दायो बर' इउटुबार्सफोरा कमेडि चेनेल खालामगासिनो दङ निस्सय नोंथांमोनाबो नुबोगासिनो दङ आसा खालामो बिथांमोनखौ नोंथांमोनाबो हेफाजाब होयो जाहाथे बिथांमोनाबो कमेडि खालामनानै बा भिडिअफोरखौ गावनि चेनेलफोरखौ गोजौ दैखांनो हायो बेखौनो आं आसा खालामबाय आरो जोबनायाव मोनसे बेखौल' खावलायगोन नोंथाङा गुबुननि भिडिअफोरखौ काट खालामनानै जेन गावनि जि चेनेलाव होआ बेखौनो खावलायबाय गावनि जि रोंगौथि बेखौल' नोंथाङा होनांगोन आरो जोबथियाव बेखौनो बुंबाय नोंथाङा माब्लाबाबो फैसाखौ लुबैनानै इउटुब चेनेल खुलिनाङा नोंथाङा नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखायसो इउटुब चेनेल खुलिनांगोन बेखौनो खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबथ'बाय